बेयाव फैदों आरो जों हाबनि र' दे नैबे साफ्लिबाय बेयाव बरायबा नै बेबायदि ना फिसिनो हायो नोंथांमोना मुलिबो मोनगोन बेयावनो नै बेबायदि आरो ना लांफैनो हागोन नै फिसानिफ्राय गिदिर गिदिरनिफ्राय फिसा बिराद मोजां आरोलै थौसेनफोर बायदि बायदि रोखोमनि मोनथाय मोनगोन बेयाव आयं बेसे गोबावनोसै बे खामानिखौ मावनाया खै बोसोरसो जाखो देनाय गोबाव जाबाय खय बोसोर जाखो आं मिथिला 15 बोसोर 20 बोसोर बेल' नङा 30 बोसोर जाबाय ना 30 बोसोरनि बाराबावसो मोजां खालामथारदों नोंस्रा बिराद मोजां खालामदों ओमफ्राय लोगोसे आरो सोरबा सोरबा दंबावो खोमा ना फिसालाफोर दं बोराय दं नै बेफोर ना होमबा बेयाव दङ जाहैबाय दाउदां सिख्ला आदा जांगिला अबे सिख्ला जोहोलावलाय अबे बे सिख्ला जोहोलाव गावदां सिख्लाया अबे गावदां सिख्लाया बेयो ओमफ्राय गोमब्रिमुथि सिख्ला गैया गोमब्रिमुथि सिख्ला गैया आरो बिसोर टुपेस बे मा होनदों ओमफ्राय नैबे आदा जांगिला ओमफ्राय नैबे बागुरुम्बा नामा ओमफ्राय खबाइ लानाया ना गुरनाय बे जाहैबाय माने गान्दा बैलाय गान्दा मोनो आरो ना खानाय गगानायनि मा माने सानायनि नानेखा खारनायनि ओमफ्राय मोदोम सागानायनि थाव दं नैबे मोदोम सागानायनि ओमफ्राय खानाय गगानायनि थाव दङ नैबे गोजोर ओमफ्राय बे उन्दै बैसोआव खानाय मोनो जे बेनि थाखाय बे मोनगानायनि बडि लसन दङ बडि लसन सिराम दङ सिराम टनार सानाय सुनायबो मोनो औ सानाय सुनायबो दङ बेखायनो मा होनो रायजो राजाफोरखौ लांफैनो माबा खावलायगोन नामा लांफैनो हागोन बबे जायगायाव थांबा मोनगोन चन्द्रपारा अन्थाइ गोलावआव थांबा मोनगोन आरो ना आखाइजों दानाय ना 2000नि थ' गैयाबा ओरैहाय नोंथ' जाथ'थाराखै ना कास्टमार जाथ'थाराखै ना ओइ नै ओरैबायदि मोनो गस्लाफ्रा मा गस्ला होनो बे गस्लाखौ टसनि कट होननानै बुङो बे गस्लाखौ बर'फ्रा गानो आर'नाइ लोगोआवनो दं आरो जिं जिङाव ना आर'नाइ दंफाजोबो गासिबो ইয়াত মানে আমাৰ দুটা ধৰণৰ প্ৰজেক্ট আছে এটা হ'ল এইটো আমাৰ মাৰ্কেটিঙৰ প্ৰজেক্ট যিটো মানে আমি কমাৰ্চিয়েল প্ৰজেক্ট বুলি কয় ইয়াত মই এইটো নিজে মানে টেকনিকটো ওলাইছোঁ যে আমাৰ এতিয়া মানে মানে কি কয় এইটো আমাৰ এমপ্লয়ি প্ৰব্লেম এই প্ৰব্লেমটো সলভ কৰাৰ কাৰণে আমাৰ টু চাম এক্সটেণ্ট এইটো আমাৰ বহুত ইম্পৰ্টেণ্ট যিটো আমি স্কিল ৱাৰ্ক বুলি ক'ব পাৰে স্কিল ৱাৰ্ক যে আমাৰ বেম্বু এই বেম্বুৰ মূৰাৰ পৰা আমি বিভিন্ন ধৰণৰ মানে ফুলদানি বা বেলেগ বেলেগ ধৰণৰ ডেক'ৰেশ্যনেল বস্তুবিলাক বনাব পাৰে আৰু এইবিলাক মানে গাছৰ শিপাবিলাকটো আমি কালেকশ্যন কৰি পেলাই বিভিন্ন ধৰণৰ মানে কি কয় ডেক'ৰেশ্যনেল প্ৰডাক্টছ বনাব পাৰে बेदर हांदों बेदर मा बेदर बिलाय কি বস্তু বলে ইবা এইটো কি বস্তু ইছলা মাছ ইছলা লগতে গাহৰি কেকেৰা আৰু তাৰপিছত চিকেন লোকেল না এইটো ব্ৰইলাৰ ব্ৰইলাৰ মাই গাড়ী নাই নাই পিছলো दे दिसु आलो नै फुरगो नै मोजा साफाथार एकदम दांनानै मेरे ब्लास रा कोलगेट खानाया खम बुरा जागोन बियो खानाया बै खागोल लावलावा 5,500 जागोन
गोलाव गोलाव दंखायो फाग्लासो Lain